बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ चिरां जिल्लानि बारग' एनडिपिडि उफ्रि बिथाङा बारग' एनडिपिफोरनि केसनि सायाव भिडिअनि गेजेरजों माखासे बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा बिआर फेरेंगा एमसिएलए बि सावरायग्रा बिटिसिनि लेङाइ गाहाय गबिन्द बसुमतारी बिथांमोना सा 270 बारग' एनडिपिफोरनि केसा विथड्र जानाय बाथ्रा बुंनाया नंखाय। बिसोर थगायग्रा सरखार आरो थगायबाय थागोन होनना दिनैनि सरकारा बारग' एनडिपिफोरनि जेसेबां केस दङ बिथांमोनखौ जेलाव सुफिननायनि प्लान पलिसि लाफिनगासिनो दङ आरो जेसेबां बारग' एनडिपिफोरनि केस विथड्र जादों होनना बुंदों बेखौ मिडियानि गेजेरजों फोसावना होनांगौ। सोर सोरनि मा मुंनि केसा विथड्र जादों बेफोरनि फोरमान होनांगौनि दाबि दैखाङो बिथाङा। दिनै 14 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि गायसनथाइ सानखौ लोब्बा लाखिनानै दिनै क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि मांखरसालियाव बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान फालिनाय जायो। बे हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर', मन्थ्रि इउजि ब्रह्म, बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथांमोना बाहागो लायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बुङो दि बिटिआरनि सरकारनि मावखुलि राइटिं पेडफोराव बर' रावजों लिरनाय जासिगोन होनना। एनएलएफपिनि गाहाय एमबाथानि बाखनायथाव आखुथाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय 2 नं थुक्राझाराव मुंख्लं बिमल मुसाहारिनि गोसोखांथियाव जोलुर बादायलायनाया मैया जोबनानै थांबाय। जोबथा बादायलायनाया अन्थाइ एफसि आरो एनएलएफपि टीमनि गेजेराव जालाङो, जेराव एनएलएफपि टीमा देरहायो। जोबथा जोलुर बादायलायनायखौ बिटिसिनि एम रन्जित बसुमतारी, एमएलए जयन्त बसुमतारी आरो एमसिएलए अमर बसुमतारी बिथांमोना बेखेवनानै होयो। एनएलएफपि टीमा देरहानानै 50,000 रां बान्था आरो ट्रफि मोननो हायो। बे 50,000 रांखौ एनएलएफपिनि गाहाय एमबाथाया मुंख्लं बिमल मुसाहारिनि बिमानि आखायाव अनसुंथाइ महरै गथायनानै होयो। एनएलएफपिनि टीमा खालि ट्रफिल' लानानै थाङो। मख'नो गोनांदि एनएलएफपिनि गाहाय एमबाथाया बे जोलुर बादायलायनायखौ खुंफुंनो थाखायबो 10,000 रां दान होदों होनना जेनेरेल सेक्रेटारि एन फानजारि बिथाङा फोरमायहरदों। अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननि गाहाय नेहाथारि देब कुमार पेगुआ ट्राइबेल मन्थ्रि एमएलए आरो बिटिसिनि गाहाय बिथांमोनखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। गाहाय नेहाथारि देब कुमार पेगुआ बुङो दि बे सरकारा जनजाति बेरेखा सरकार। बे सरकारा गादि दखल खालामनायनि सिगां जनजातिफोरनि गोबां जेंनाफोरखौ सुस्रांनायनि खोथा होदोंमोन, नाथाय बिथांमोना गादि दखल खालामनायनि उनाव जनजातिफोरनि सायाव अयनाय खालामदों। जनजाति बेरेखा जि बिथांखिफोरखौ लादों बेखौ जनजातिया माब्लाबाबो गनायना लाया। बिथांमोना जनजातिफोरनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ दैखांनो नागिरदों। बेखौ जनजाति फरायसा आफादा जिरायना थानाय नङा। लाजिनांथाव बाथ्रा, संग्रामि नेता डक्टर रनज पेगु, प्रमद बर', इउजि ब्रह्म बिथांमोना बिजेपिजों थांनानै उन्दुहाबना थादों। जनजातिफोरनि हेंथायै बिथांखि लानायखौ बोखांना लायाब्ला आसामाव परिनामा गिख्रंथाव जागोन। बिथांमोन बादि मन्थ्रिया जुदि बेबायदि बिथांखिखौ बोखांना लायाब्ला बिथांमोनखौ ट्राइबेल गामिफोराव हाबनो होनाय जानाय नङा। लोगोसे बिटिसिनि मोन 10 डिपार्टमेन्ट ट्रान्सफार खालामनायखौबो थाबैनो दैखांना लाफिननांगौनि बिटिसिनि गाहाय प्रमद बर' आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम खावलायो। चिरां जिल्ला हाग्रा बिफाना मैया आयेन बेरेखा दखल खालामग्राफोरखौ होखारस्रांनायनि हाबाफारि लादों। सरकारनि बिथोन बादियै चिरां जिल्ला हाग्रा रैखाथि बिफाना मैया चिरां जिल्ला रुनिखाता रेन्जनि सिङाव थानाय भारत भुटान सिमनानि ओनसोलनि रिप्पु हाग्राखौ दानस्रांना आयेन बेरेखायै लुना थानाय फामु न'खौ एसएसपिनि हेफाजाबाव बुफाय बुसि आरो सावनानै सिलिंखार खालामनायनि सायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बुङो दि एभिक्सन खालामनायनि सायाव बिटिआर सरकारा नायबिजिरनो बिथोन होबाय आरो बेखौ मोनसे पलिसिनि गेजेरजोंसो सावरायलायनायनि गेजेरजोंसो जागोन। दालालि चक्र हाबदों होनना मिथिनानै बिनि सायाव इनकुवेरि होदों होनना बिथाङा बुंथिबावो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।